खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैगोन आथिखालनि सेंग्रा सिख्ला, आथिखालनि फरायफुबाय थानाय, जायफ्रा फरायनाय फोजोबखांबाय, जायफ्रा फरायगासिनो दङ, बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों। गुबैयै जायफोर बिथांमोना फरायखांनायनि उनाव साख्रि बाख्रि मोनाखै, गावखौनो गाव बेखार बायदि साननानै लादों, बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों। स' बेनिखायनो आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। दा फैदो बिदिब्ला देरि खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर, दा आङो आंनि दिनैनि जि टपिक्स बेखौ सावरायनायनि सिगां सिगांनो नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे खोथा बुंग्रोनांगोन। बे जाहैबाय भारत हादरनि बेखार जेंना। भारत हादरनि बेखार जेंना। दा भारत हादरनि बेखार जेंना बेखौ सावरायनायनि सिगां सिगांनो आं नै बेखौबो बुंनांगोन जे बेखार जेंना होनोब्लाथाय माखौ बुंनाय जायो। बेखार जेंनाया जाहैबाय ओरैबायदि मोनसे जेंना, जाय जेंनाया जाहैबाय सासे गोरों गोरा सुबुंफोरनि गेजेराव, सासे रोंखा राखा मानसिफोरनि गेजेराव जायो। दा बेयो जोंनि भारतनि जिखिनि बेखार जेंना बेबो एखेयानो। जोंनि भारतआवबो बेबायदिनो गोबां बेखार जेंनाफ्रा सानफा एफा बारायबोगासिनो दङ। जेरैहाय भारत हादराव सुबुं अनजिमाया बांनाय लोगो लोगो गोरों गोरानि अनजिमायाबो बांबाय, लोगोसे बेखार अनजिमायाबो सानफा एफा बांबोगासिनो दङ। दा बे बेखार जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोब्ला जों साफ्रोमबो माबायदि राहा लानांगौ बेनि सायाव आं सावरायनो नागिरो। स' बेखार जेंना होननानै बुङोब्ला आं बुंखाबाय जे सोरबा सासे गोरों गोरा मानसिया गावखौनो गाव जेबो खामानियाव एंगेज खालामनानै दोननो हायाब्ला जोंनिया बेखार जेंनाया सोमजियो। दा गुबैयै जोङो जोंनि भारत हादराव थानाय फ्राय मानसियानो गावखौनो गोरों गोरा खालामखांनायनि उनाव, फरायखांनानै फरायनायखौ फोजोबखांनायनि उनाव जुदि गावखौ साख्रि बाख्रियाव एनगेज खालामनानै दोननो हायाब्ला बेबायदि समाव जोंहा गावखौनो मोनसे बेखार जेंना जाबाय एबा बेखार जेंना सोमजिबाय होननानै जोङो फिलिं खालामो, जे गावखौनो जोबोद बेखार साननानै लायो। नाथाय बेबायदि साननाया जोबोद गोरोन्थि नोंथांमोन, बे जोबोद गोरोन्थि। मानोना जोङो गावखौनो गाव बेखार होननानै दासान। जोङो गावखौनो बेखार साननानै लायोब्ला बे जोबोद अलसियानिसो, जोबोद बादुलानिसो खामानि जागोन। नोंथांमोना जानो हागौ सोरबाया हायार सेकेण्डारि पास जाबाय, सोरबा BA pass जाबाय, सोरबाया MA pass जाबाय, बेजों लोगोसे माखासे माने डिप्ल'माफोर लाबाय। बेफोरखौ लाखांनायनि उनावबो नोंथाङा जुदि गावखौनो जेबो खामानियाव उदाय होनो रोङाखैब्ला, साख्रि बाख्रि मोनाखैब्ला, थेवब्लाबो नोंथांमोना सिन्था दा खालाम, जेबो टेनसन दाला। नोंथांमोना नोंथांनि सायाव फोथायनाय लानानै बबेबा मोनसे खामानिखौ थियै मावनो नाजा, अब्लानो बेवहाय साक्सेसफुल जागोन। आथिखालाव जोंहा गोबां खामानिफोर दंसै, जेरैहाय जोङो मबाइल फाहामनाय, बेबायदिनो खानाय सिनग्रा सेलुन, बेबायदिनो जोंहा माखासे खामानि जायखौ आं गोसोआव फैजोबाखै। दा बेफोर खामानिफोरखौ नोंथांमोना नोंथांमोननि गोसोआवबो दङ, नोंथांमोननि ब्रेनावबो फैदों जानांगौ। स' बेफोरबायदि खामानिफोरखौ नोंथांमोना सानफा एफा मावनो नाजा। जेरै जों बेफोर खामानिफोरखौ जों डाइरेक्टयै मावनो हाया नंगौ, नाथाय बैफोरखौ मावनो थाखायनो नोंथांमोना गुबुन जायगायाव मास मोनथाम, मास मोनब्रै, 6 माह बा बोसोरसे मेक्सिमाम थांनानै नोंथांमोना ट्रेनिं लानानै फै। ट्रेनिं लाखांनायनि उनाव नोंथांमोननि जि लकेलिटिनि जिखिनि मार्केटफोर जायो, जिखिनि बाजारफोर जायो, बेवहाय नोंथाङा सिथाइ दखानफ्राव ज' जना बेवहाय नोंथांमोना मबाइल रिपेरिं खालामनाय शप खुलि, बेबायदिनो सेलुन खुलि, माने नाफिद बारबारनि दखान खुलि, बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे खामानि जेरैहाय जथा सुथेग्रा, जथा मुसि बायदिसिना खामानिफोरखौ नोंथांमोना खुलिनो नाजा। स' बेफोरनो जाहैबाय जोंनि थांना थानायनि राहा। मा नोंथांमोना लाजिदों नामा जे सेलुन जानो लाजिदों, जथा हुगारग्रा मुसि जानो लाजिदों, बा मबाइल फाहामग्रा मेकानिकेल जानो लाजिदों? बिदि दासान नोंथांमोन। रावनिबो खामानिया नेग्लेक्ट खालामजानाय खामानि नङा, जेबो खामानिया माने नेग्लेक्ट खालामजानाय खामानि नङा। नोंथाङा जुदि जथा सुथेनो रोंगौबा नोंथाङा नोंथांनि जि जथा सुथेनो रोंनाय बेखौ लानानैनो नोंथाङा प्राउड जानांगोन, गोग्गानांगोन जे आं जथा सुथेनो रोंगौ, आं जथा सुथेनानै इसेबां इसेबां फैसा खामायो, आं मबाइल फाहामनो रोंगौ, आं मबाइल फाहामनानै एसेबां एसेबां थाखा फैसा खामायो, बेबायदि नोंथांमोना साननांगोन। आरो लोगोसे आं खानाय सिननो रोंगौ, आं मोजां मोजां डिजाइननि खानाय हानो रोंगौ, आङो बेजोंनो थाखा खामायो सानसेयाव एसेबां एसेबां। स' बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि जिखिनि रायजो जानायनि जिखिनि जि प्रफेसन, बेफोरबायदि खामानिखौ नोंथांमोना निजिनो सायख'नानै लानानै बेफोर खामानिफोरखौ नोंथांमोना सोलोंनानै लानो हायो। स' अब्ला बेखारा बबेयाव? आं बुंनायखौ नोंथांमोना मावोब्ला गाबोननि नोंथांमोननि जि बेखार साननाय, नोंथांमोननि जिखिनि बेखार बेखार साननानै गावखौनो बेखार बायदि साननानै लानानै लामा दथखाफ्राव थानानै लामानि बिफां सायाफ्राव जिरायनानै तास गेलेनाय, चेस गेलेनाय, बेबायदिनो केराम गेलेनाय, बेफोर बायदिसिना गेलेनायफोरखौ नोंथांमोना ज्राब गारनानै मा खालामगोन, नोंथांमोना गाव गावनि प्रफेसनेलखौ लानानै गाव गावनि खामानिफोरखौ लानानै थाखा फैसा खामायनो आग बारायबोगोन। स' बेफोरनो जाहैबाय जोंनि खामानिफोर। दा नोंथांमोना साननो नाङा जे साख्रि नांथारगौ, साख्रि नङाब्ला जों थांनानै थानो हाया। नोंगौ, जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गामि गफाफ्राव थानाय माखासे मानसिफोरा साख्रि आलाखौ रेसपेक्ट होयो, बे नंगौ। साख्रि बाख्रि गैयाब्ला जेबो मान सनमान गैया होननानै जोङो बुंजायो, बे नंगौ। नाथाय बिसोरनि बुंनायखौ नोंथांमोना खोमा दाहो। नोंथांमोना जि रोंगौ बे रोंनाय खामानिखौनो लानानै नोंथांमोना आग बारायबो थाखा फैसा खामायनो थाखाय, अब्लासो नोंथाङा नोंथांनि जिउआव साक्सेसफुल जानो हागोन। दा नोंथांमोना साननो नाङा जे आङो मानो जथा सुथेग्रा जानो, सासे नापिद जानोनो, सासे मबाइल फाहामग्रा जानोनो एसेबां MA BA फरायनांगौ जाबाय नामा, आं बेबायदि खामानिखौ मावा होनना नोंथांमोना बिदि दासान। मानोना जुगानो थिनदों, मानोना समानो थिनदों। समा थिननायनि थाखायसो जोङो MA BA जानानैब्लाबो जोङो जथा सुथेनो गोनां जादों, जोङो मबाइल फाहामनानै जानो गोनां जादों, आरो जोङो नापिद जानानै जानो गोनां जादों। स' बेफोर गासैबो जोंनि समनि थिननाय। दा जुदि समनि थिननायाव नोंथाङा समजों लोगोसे खारफानो रोङाब्लाबो नोंथाङा नोंथांनि जिबनखौ जानानै लानाय जागोन। स' आं नोंथांमोनखौ बुंदों, सम थानायावनो नोंथांमोना दानिफ्रायनो नोंथांमोना जायफोर बिथांमोना BA MA pass जानानै PO pass जानानै माखासे डिप्ल'मा लानानै ओरैनो गोग्लैसोनानै दङ, दा नोंथांमोना दावगाबो, फारि फारि दावगाबो आरो गावखौनो गाव खामानियाव एंगेज खालामनो नाजा, जे जोङो बेबायदि बेबायदि खालामब्लासो जोङो थाखा फैसा खामायनो हागोन बायदिसिना। दा आं गोबां बाथ्रा फोरमायनो गोनां दंबावोमोन। जायफोर बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावनो बादों, जेनेबा जथा सुथेनाय, बेबायदिनो खानाय सिननाय, मबाइल फाहामनाय बायदिसिना खामानिफोरखौ मावनो बादों, अब्ला नोंथांमोना एसे मोजांसिन खामानिफोरखौ नागिर, जेरैहाय गोबां गोबां नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसनफोर दङ, जोंहा NGO फोर दङ, बेफोर NGO फोराव नोंथांमोना थानानै खामानि माव। जेरैहाय गोबां जोंहा प्राइभेट स्कुलफोर दङ, प्राइभेट स्कुलफ्राव नोंथांमोना थानानै फोरोंनाय खामानिखौ माव, एक्सपिरियेन्स ला। आरो बेबायदिनो एक्सपिरियेन्स लानायनि गेजेरजों नोंथांमोना गाव गावनि रोंगौथिखौ बारानिफ्राय बारा खालाम। बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि न'आवनो हम टिउटर हिसाबै खामानि मावनानै नोंथाङा गोबां थाखा फैसा खामायनो हायो। आजिखालि टिउसनावबो सासेयावनो 1000 माने 1000 पार हेड आथिखालाव मोनो। स' नोंथांमोना मानो बादों, नोंथांमोना मानो बानो? स' बेफोर गासै थांखिफोरखौ नोंथांमोना निजिनो साननानै लानांगोन जे नोंथाङा मा खामानि मावबा नोंथांनियाव प्रफिट फैगोन आरो नोंथांनि मान सनमानाबो थागोन। बेबायदि खामानिफोरखौ नोंथांमोना जेब्लायबो गोसोखांबाय थानांगौ। जोङो ओरैनो अलसियायै जना थाबाय थायोब्ला जोंनि ब्रेनाव गोबां बायदिसिना साननायफ्रा बाहा लायो। बेबायदि बाहा लानायानो जोंखौ माब्लाबा गाज्रि खामानि फारसे थांनायाव मदद होयो। स' नोंथांमोना मोजां सान, मोजां माव, बेबायदिनो नोंथांमोना प्रफिट मोनगोन। नोंथांमोना गावनि सायाव फोथायनाय लानानै खामानि मावब्ला नोंथांमोननि जिखिनि थांखि, बे थांखिया लास्टआव माने जाफुंगोन। स' नोंथांमोनखौ आं खावलायबाय, नोंथांमोना जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोना बुजिदो जे जेबो खामानियानो नेग्लेक्ट खालामजानो गोनां खामानि नङा, फिसाबाबो बेयो मोनसे खामानि। आरो बेबायदिखौ मावै मावैनो जोङो जिउआव साक्सेसफुल जानो हायो। स' रावबो मानसिया लोगो लोगो साडेनलि देरा, लासैसो देरबोयो। स' बेनिखायनो जोङो फिसानिफ्रायनो मावजेननानै जोङो गेदेर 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 मावबोबाय थानांगौ, अब्लासो जिउआव साक्सेसफुल जानो हागोन। स' आं बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। आसा खालामदों बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो साबजाथाव एबा मोजां जादों। मोजां जादोंबा नोंथांमोना लाइक हो आरो शेयार खालाम, लोगोसे आंनि जि चेनेल बेखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेलनि घन्टिखौ प्रेस खालामनानै हो, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो भिडिअ खालामनायफोरखौ नोंथांमोना नायनानै थुलुंगा मोननो हायो आरो गाव गावनि जिउआव साक्सेसफुल खालामनानै लानो हायो। स' लोगोफोर बेखिनियानोसै। दा बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय जोबथारनायाव रोजा रोजा धन्यबादखौ आं नोंथांमोननि सिगाङाव जासिबावनाय जाबाय। स' लोगोफोर, thank you for वाचिं।